फैनाया आङो बिराद गोबावसै सिगां समनिफ्राय खाथिबोनाय मानसि आङो मोनसे टिम बानायनानै बे जायगायाव आं जाहारबारि हिसाबै आङो खामानि मावबोबाय थादों। हरना सानना गासिबो खस्थ' खालामनानै भुगिनानै दिनै आङो टिमनो जेबो मोनथाय मोनहोनो हायाखै। आं लाजिदों आरो दिनैसिम बे जायगाखौ रायलायो आंनो लिडिं खालामबाय थादोंमोन। दिनै नायस'नाखै आरो मोनसेबो गावसोरनि बुंनाय बायदि मोनसेबो हाबा मावना होआखै। आं बेखौ दुखु मोनदों आरो आंनि टिमखौ लानानै आङो दिनै बिनि थाखायनो आङो बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। दिनैनिफ्राय आङो बिपिएफनि जानानै फुरा खामानि मावगोन होननानै आङो आवगायबोबाय। बिपिएफआनो देरहागोनखाय बा बिपिएफआनो सरकार दागोनखाय आंबो बिनिनो सासे बिजाथि महरै मोननो लुबैदों। जिहेतु गार्जेन गैयैयाव बा एमसिएलए बा इएम बिदि गैयैयाव जोंनि साखाथिनि उल्था दोलोफ्रा जोंखौ दुरबल खालामनो सेस्था खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बनरगाव 9 नं समस्थियाव दासिम 1 नाम्बारावनो दङ। बे आं बुंनाय नङा, जोंनि उल्था हान्जायानो बेखौ बुंदों। आं नङाबाबो जा बिपिएफआ जे देरहागोन बेयो 200% सियर। नोंथांमोन साफ्रोमखौबो दायो सार कुमुद नार्जारिया बेबायदि बिजाथि जानो थाखायहाय बेबायदि रिक्वेस्ट खालामनाय बेबायदि बिलाइबो गथायबाय बा दरखास्त गथायबाय आरोखि। नैबे 2025 मायथाइयावहाय बिटिसि इलेक्सनावहाय बिजाथि जानो थाखायहाय कुमुद नार्जारि सारा बेबायदि बिजाथि जानो लुबैनायखाय बिथाङा रिक्वेस्ट खालामदों आरो बिथाङा जे मावबोनाय भिडिअ सार्भिस मावबोनाय सासे मानसि व्यक्ति बिथांहा बेबायदि गावनो बुंना लाबाय जे रिक्वेस्ट खालामनायावहाय आं सासे भिडिअ मावनाय सार्भिस मावनाय सासे मानसि, आंहा गोबां नलेज दङ। बे इलेक्सन समावहाय आङो बेबायदि मानसिफोरजोंहाय बेबायदि सोमोन्दो लानो थाखायहाय दायो बिथांनि माखासे बे बनरगाव समस्थियावहाय केन्डिडेट महरै जानो थाखाय लुबैनाय बिथांनि माखासे स्पिचफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। हामबायसै, थेंक इउ। बिपिएफआनो देरहागोनखाय बा बिपिएफआनो सरकार दागोनखाय आंबो बिनिनो सासे बिजाथि महरै मोननो लुबैदों। जिहेतु गार्जेन गैयैयाव बा एमसिएलए बा इएम बिदि गैयैयाव जोंनि साखाथिनि उल्था दोलोफ्रा जोंखौ दुरबल खालामनो सेस्था खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बनरगाव 9 नं समस्थियाव दासिम 1 नाम्बारावनो दङ। बे आं बुंनाय नङा, जोंनि उल्था हान्जायानो बेखौ बुंदों। आं नङाबाबो इउपिपिएल दोलो ओमफ्राय बिजेपि दोलो बे मोननै दोलोनिफ्राय फैनाय फ्रा जाहैबाय बनरगाव समस्थिनिफ्राय आरो बेबायदिनो जाहारबारि जायगानिफ्राय बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय बिपिएफ हान्जायावहाय फैनाय माखासे भिजनफोरखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायलांदो, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। बेवहाय आं जेबो बुङा, बेनिखायनो नोंथांमोनानो नायब्लानो नोंथांमोना बुजिगोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायलांदो। बिपिएफआवहाय साबसे जयेन जादों इउपिपिएलनिफ्राय फैनानै आरो बिजेपिनिफ्राय फैनानै। नोंथांमोनानो फुल भिडिअ नायोब्लानो नोंथांमोना बुजिगोन। हामबायसै, थेंक इउ। फैनाया आङो बिराद गोबावसै सिगां समनिफ्राय खाथिबोनाय मानसि आङो मोनसे टिम बानायनानै बे जायगायाव आं जाहारबारि हिसाबै आङो खामानि मावबोबाय थादों। हरना सानना गासिबो खस्थ' खालामनानै भुगिनानै दिनै आङो टिमनो जेबो मोनथाय मोनहोनो हायाखै। आं लाजिदों आरो दिनैसिम बे जायगाखौ रायलायो आंनो लिडिं खालामबाय थादोंमोन। दिनै नायस'नाखै आरो मोनसेबो गावसोरनि बुंनाय बायदि मोनसेबो हाबा मावना होआखै। आं बेखौ दुखु मोनदों आरो आंनि टिमखौ लानानै आङो दिनै बिनि थाखायनो आङो बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। दिनैनिफ्राय आङो बिपिएफनि जानानै फुरा खामानि मावगोन होननानै आङो आवगायबोबाय। आंजों लोगोसे दा सेंग्राफ्रा 26 जन फैखाबाय आरो गामियाव दं आंजों 27आनो जादों। बाखिफ्राथ' इउथआव जाहारबारि हिसाबै इउथआवनो खामानि मावो। आंनो लाफाजोबो सोब इलेक्सन मोनफ्रोमबो फैया मानो आंनो लायै खामानि मावो बिसोरखौ। दा बिथांमोना आंखौ गाराखै, जेरैनो थाङो आं जोङो नोंजोंनो थांफागोन होननानै खोथा होनाय मथे जोङो बे दिनैनि जि जयनिं सेरेमनियाव गोहोमैनो बाहागो लाबाय आरो बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। आङो क'क्राझार बनरगाव माइन'रिटि सेलनि आं प्रेसिडेन्ट बिजेपिनि।
दा आङो बेखौ रेजिगनेसन होनानै आङो दा बिपिएफआव आं जइन जाबाय। सोलायनाय माने फैगौ 2025आव बिपिएफआ सरकार जागोन बे हिसाबै आङो बिजेपिखौ नागारनानै आं फैबाय। आरो बेल' नङा, बिजेपिआव देबरगाव आरो बनरगाव एसे गुलुं गुजुं जानानै दङ पार्टिनि सिङाव। दा बेखायनो आं बिजेपि न'खरनिफ्राय फैबाय।